नि साल दंफां जिखुनु जा रायजोफोर आं मोनसे खौरांसो होननो नागिरदों बे जाबाय बड'लेण्ड बुब्लिया जे हाग्रामा महिलारी सारखौहाय गोबां जाय आरजाथावै बाथ्राफोरजों जाय फरगिभनेस होजाथावै बायदि रावफोर निमाहा होजाथावै बेफोरजों बुंदोंमोन बेखौनो बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय माखासे खेंफोरथि होदों थारैनो बे मा मार आरो नोंथाङा रायजो राजाफ्रा मा बुङो बेखौहाय अननानै खिन्थानो हागोन मानो होनब्ला बिनि जायगायाव हाग्रामा महिलारी सारनि जायगायावहाय प्रमद बर' सार जानायमोनबा बा सोरबा जानायमोनबा बिसोर बिदि निस्सय लिरनाय नङामोन मानो होनोब्ला बुजिदो आंबो जेबो बुंला बारा जिखुनु मा बुंदों नायदो बावैसो सान सिगां बर'नि मोनसे निउस चेनेल बड'लेण्ड बुब्लिया जोंनि आगुनि बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारीनि सायाव मोनसे फट' इमेज होनानै बिथांमोना मोनसे आरजाथावै बाथ्रा लिरदोंमोन बिथाङा जेब्ला देहा फाहामसालियाव दङमोन होननानै खोनादों जोङो आरो बै समाव बिथांमोना मोनसे फट' पस्ट होदोंमोन जाय फट' पस्टखौ लानानै गोबां रिएक्शन जादों आरो बेखौ लानानै बिपिएफ राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा केस एबा एफआइआर होनायखौ जोङो खौरां बिजोङाव मोन्दों दा बाथ्राया जाबाय मा दिनैहाय जोङो बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि मोनसे हरखाब मावफुं मेल जोङो हांख्रायनाय जादोंमोन आरो बड'लेण्ड बुब्लिनि जि आथिखालाव सोलिबाय थानाय जि जाथाय बेखौ लानानै जोङो गुवारै सावरायनाय जादों आरो बे गुवारै सावरायनायाव जोङो गासैबो जोंनि चेनेलनि बिगोमा चेनेलनि चिफ एडिटर आरो माखासे जोंनि बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि बिबानगिरि बिथांमोना जोङो जयै सावरायनानै बड'लेण्ड बुब्लिया हाग्रामा महिलारीनि सायाव जि मोनसे फट' पस्ट होदोंमोन जे बिथाङा देहा फाहामसालियाव थानाय बेखौ जोङो गोख्रों रावजों सोंखारिदों आरो इयुनाव बेबायदिहाय सोरबा सुबुं एबा सोरबा हानजा बा आफादनि सायाव बेबायदि आरजाथावै बाथ्रा बुंनायनिफ्राय एबा निउस खालामनायनिफ्राय बिथांमोनखौ जोङो गोजानाव थानो होदों आरो इयुन समाव जुदि बेबायदि माबाफोर बेबायदि आरजाथावै बाथ्रा बुङोब्ला एबा बेबायदि आरजाथावै बाथ्रानि गेजेरजों जुदि माबा मोनसे रिएक्शन एबा जोंनियाव माबाफोर कमप्लेन फैयोब्ला बिथांमोननि सायाव जोङो गोख्रों राहा लानाय जागोन होननानै बुंदों आरो दिनैनि मेलाव जोङो माने गासैबो जोङो सावरायलायनायनि गेजेरजों जोङो थांखि लादों आरो बिथांमोनखौ जोङो बे थांखिनि गेजेरजों बिथांमोननो थांखि दैथायहरदों आरो बिथांमोनजों जों सावरायनानै बिथांमोनखौ बुंदों जे खम समनि गेजेरावनो बे निउसखौ लानानै बिथांमोना निमाहा बिनांगौ आरो बिथांमोना प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों माने हाग्रामा महिलारीनि सायाव जि फट' पस्ट होबाय बेखौ लानानै बिथांमोना निमाहा बिनांगौ होननानै दिनै जोङो जोंनि जे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्टनि मावफुं मेलाव जोङो बे बिथांखिखौ जोङो आजावदों आरो बिथांमोनजों सावरायदों बेनि उनाव जोङो बेखौबो जोङो थांखि आजावदों जे जिहेतु बिथांमोना गोरोन्थि मावदों नाथाय गोरोन्थिखौ जोङो निमाहा होनोबो रोंनांगोन आरो बिथांमोनखौ जोङो बुंदों जिहेतु आरो बिथांमोना निमाहा बिखांनायनि उनाव एबा निमाहा बियोब्ला जों सानदों आरो जों सावरायलायनाय जादों जे बिथांमोननि सायाव जिथु केस होदों बे केसफोरखौ जाहाथे बिपिएफ हान्जानि दैदेनगिरि बिथांमोना गावनि बर' फिसा होनानै जाहाथे उइथड्र खालामो आरो बोखांनानै लायो आरो बिथांमोनखौ जाहाथे निउस बिजोङाव मोजाङै खामानि मावलांनो थाखाय बिथांमोनखौ थुलुंगा होयो बेखौ जोङो जोंनि दिनैनि जि मेलनि गेजेरजों जों खावलायदों मानोना जों बयबो मिथिगौ जे नेसनेल निउस चेनेलफ्रावबो बा एसामिस चेनेल बा गुबुन गुबुन रिजनेल चेनेलफ्रावबो जों नुदों बा पेपारफ्रावबो जों नुयो एफा एनै बेबायदि गोरोन्थिया जायो नाथाय गोरोन्थिखौ बिथांमोना सुद्रायनानै होयो जे बेयो गोरोन्थि जादों बेखौ बिथांमोना मावनाङा होननानै दा बेनिखायनो गिदिर गिदिर चेनेलफोरा गोरोन्थि मावोब्लानो जे जोंबो गोरोन्थि मावनांगौ जोंनिया गोरोन्थि जानांगौ बिदि नङा दा बिथांमोना बुंनाय बायदिब्ला बिथांमोननि जे एडिटर बे एडिटरा बेखौ एडिट खालामनायाव गोरोन्थि खालामदों होननानै बुंदों मानोना सानसेयावनो 50-60टा निउस जेब्ला एडिटिं खालामनो गोनां जायो आरो बेखौ एडिटरफ्रा एखमबा नायनायाव खारन गंसे मबाइलावनो गासैबो निउसखौ माने
एडिट खालामनायखौ नायनो गोनां जायो बेवहाय एफा एनै हयथ' गोरोन्थिया थालांनो हागौ बिथांमोना बे बाथ्राखौ बुंदों दा बेनिखायनो जोङो नैबे समाव जोङो बिथांमोनखौ खावलायदों खम समनि गेजेरावनो दिनै गाबोननि गेजेरावनो बिथांमोना राजुआ भाबै बिथांमोना प्रेस मिटनि गेजेरजों निमाहा बिनांगौ आरो निमाहा बिखांनायनि उनाव जों बुंदों जे बिपिएफ हान्जानि जाय बिथांमोननि सायाव जिथु केस होबाय बे केसखौ जाहाथे उइथड्र खालामना लायो मानोना जों साफ्रोमबो बर' फिसा जोंनि न'खरावबो बिपिएफ हान्जा दङ जोंनि न'खरावबो गुबुन हान्जानि मानसि दङ बिथांमोननि रिलेटिभ जोंनि रिलेटिभआबो माने बिपिएफ हान्जायाव दङ बा इउपिपिएल हान्जायाव दङ जों साफ्रोमबो बर' फिसा हिसाबै राजखान्थिखौ लानानै जोङो राजखान्थि गेले नाथाय जोङो माखासे फिसा फिसा बाथ्राफोरखौ लानानै जोंनि गेजेराव जाहाथे एना एनि जाया आरो जोंबो बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशना जाहाथे बायदिसिना बिथिं राजखान्थि समाजखान्थि बा हारिमु बिथिं बा जोंनि समाज बिथिं बायदिसिना बिथिङाव जाहाथे मोजाङै खामानि मावनायाव बयबो रायजो राजाया जोंखौ जाहाथे हेफाजाब होयो आरो जोंबो बयबो राजखान्थि हान्जा जोंनि समाजनि मोजांनि थाखाय अरायसम खामानि मावलांनो थाखाय जोङो अरायसम नाजाबाय थादों नाथाय एखमबा माबा मोनसे मिस्टेक जायो आरो बे मिस्टेकखौ जाहाथे नोंथांमोना आसि दिन्थिनानै होयो बेनि थाखाय रायजो राजा नोंथांमोनखौ बा गुबुन गुबुन हान्जानि दोलोनि बिबानगिरि नोंथांमोनखौ बे समाव जोङो गुरै खावलायबाय आरो बेनि सिगाङावबो जों बुंदों जे माबाफोर जुदि गोरोन्थि नुयोब्ला नोंथांमोना जोंखौ कन्टेक्ट खालाम डाइरेक्टनो नोंथांमोना बुंहर आरो बुंहरनानै नोंथांमोना बेखौ सुद्रायनायनि मोनसे राहा खालामनांगौ होननानै बुं आरो बिथांमोना सुद्रायजायाबा बा जों जुदि सुद्रायजायाबा जों जुदि जोंनि गेना गेरेन्थिखौ जों जुदि मानिनानै लायाब्ला बै समाव नोंथांमोना जोंखौ जा पानिशमेन्ट होनो गोसो दङ जा एक्सन लानो गोसो दङ जा थांखि लानो गोसो दङ बे थांखिखौ नोंथांमोना लानो हागोन आरो बेनिखायनो नैबे समाव खावलायनो लुबैदों जाहाथे बिथांमोनखौ जोङो निमाहा बिनो होदों बिथांमोना इमिडियेट माने निमाहा बिनांगौ आरो नोंथांमोनाबो निमाहा बिखांनायनि उनाव जाहाथे केसखौ जाहाथे उइथड्र खालामो बेखौ खावलायबाय बेखौ खावलायनानैनो दिनैनि जि नैबे आंनि मावफुं मेलाव जि जोङो सिद्धान्त लादों थांखि लादों बेखौ नोंथांमोननो फोरमायबाय गोजोन्थों